आर'ज गाबगासिनो दङ जोङो सान्थि फैबाय जोङो आन्दलन फैबाय जोंनाव जि दा गोहो दङ बे गोहोखौनो मोजाङै बाहायनानै भारत सरकार आसाम सरकारजों मोजां सोमोन्दो लाखिनानै बै जे बिकसित भारतनि कल्पना बेजों जोंहा खामानि मावनांगौनिसो जों खामानि मावबाय थादों फिसा फिसौ बाथ्राखौ लानानै साननाय जादों सार कामरुप बरगयारि बिथाङा बिटिसिखौ बिटिएफआसो सोरजिदों होनना बुंबाय थायो सार बेनि सायाव मा बुंगोन सार बिटिसिखौ थारैनो सैथो नङा बिटिसिखौ 2003 मायथाइयाव बेखौ बिएलटिआ सोलिदों बिपिएफ नङा बिपिएफआथ' राजनिति उनावसो जोनोम जानाय नङा होमबा बेखौ बिएलटिआ जन्म बेखौनो जोंबो एबसुस थानाय समाव बयबो फरायाखै सोर बुंदों जे एकर्डआ गाज्रि सोर बुंदों बे हाग्रा बंग्राया खालामाखै होननानै सोर बुंदों जोंहा कामरुप बरगयारि खालामाखै होननानै जों बुंदों जे बयबो मोजाङै मोजां एकर्ड जोंथ' दिनै सुबुङाखै गतिके बे एकर्डआ जि दं बेनो दं दा जों बिटिआर एकर्ड खालामदों बे एकर्डनि एरिया बारायबाय बे एकर्डनि गोहोआ बारायनांगौ डिपार्टमेन्टफोर बारायनांगौ बे बारायगासिनो बेहाय माथो गोरोन्थि दं जेला एकर्डआ जादों हाग्रा बंग्रा विटनेस दं कामरुप बरगयारि गासिबो बिपिएफनि नेताफ्राथ' मोजांखौनो मोनाखै गावसोर मोजां मोननाय समाव मोजां गावसोरा माने गाज्रि मोननाय समाव गाज्रि बेथ' मा रोखोमनि नेतानि भाषण जानो हायो बेखौथ' रायजोआव बुजिखानांगौ गतिके बेफोरखौ लानानै खर' सानांगौनि खोथा गैया रायजो राजाफोरखौ मोजाङै बुजियो दिनै बयबो मोजां सान्थि मोनबाय गोजोन फैबाय बयबो दिनैहाय एनडिएफबि एबसु ज' लोगो नांनानै जाथि दानायखौ फैबाय थायो दिनै जाथि दानायल' नङा खाथि खाला थानाय বিভিন্ন जाथि जनगोष्ठी दं बेफोरखौ जोङो लानानै थांनानै 25 लाख मानसिफोरखौ जोङो एसे मोजाङै जोङो आरो जों बिराद बुरजा जोङो अरुणाचलनिफ्रायबो बांसिन सिक्किमनिफ्रायबो बांसिन सा सानजा भारतनि जेसेबां रायजो दं बेयाव बांसिन जोंनियाव नाथाय जोंना काउन्सिल दा बे गोबां माखासे चेलेन्जफोर दं थेवबो जोङो दिनै खामानिखौ मावगासिनो दं मावलांबाय थागोन दाथ' बिराद सान्थि बिपिएफनि दिनावसो गोदोना सोरनाय थासारिखौ जों गोबां जायगायाव दावराव बुथारलायनायसो मोनसे थासारि दंमोन बेलन माने बक्सखौ बोखांनानै दैखराव गारनाया बिपिएफनि दिनावसो जादों दिनै जोंनि दिनावथ' गणतान्त्रिक भाबै बयबो बाहागो लानो हादों दिनै गासिबो राजनितिक हान्जाफ्रा बयबो बाहागो लादों दिनै 12 जन व्यक्तिया दिनै लोकसभा जोंनि लोकसभा खामानि सोलिदों बयबो फ्रि बयबो माने बाथ्रा फ्रिलि दिनैहाय माने इलेक्सन केम्पेइन खालामदों बेनाथ' गणतन्त्र दं आरो जों बेखौनो लुबैदोंमोन दा बेखौ जोंनि समाव मोनदों बिपिएफनि दिनावथ' मोनाखै गतिके दिनैहाय खुनु गुलाय सुलायनि बाथ्रा गैया बयबो बाहागो ला गणतान्त्रिक भाबै रायजोफ्रा जायखौ मोनगोन दा जोङो इउपिपिएल हान्जाया सरकाराव दङ बिटिसिखौ लानानै सिंगल सालायबाय थादों सान्थि मोनदों जौगानाय खामानि मावगासिनो दङ दिनै आइजोफोरनि जौगानाय खामानि मावगासिनो दङ न'खर जौगानायनि थाखाय आसामनि लाना खामानि मावगासिनो दङ बेखौ रायजोफ्रा मोजां मोनदों गतिके इउपिपिएलनि दैदेननाय प्रमद बर' सारनि मदद माने जोंनि गेजेराव माने साबजाथाया बेनि थाखाय देशखौ सालायनायनि लोकसभा समष्टिनि जेंनानि सायाव बिथाङा सिदा सिदि भारत सरकारखौ आरो गोबां जाति जौगानायनि बागै खामानि मावनाय देरहाखांनायनि उननि बाथ्राया आलदा दा जोङो इलेक्सननि सिगां रायलायनायनि बाथ्राया आलादा दा दिनैनि 4 तारिख जोंनि जयन्त बियो 99% गासिबो भट होनांगौ दङ
7 तारिखआव रायजो राजाखौ बयबो आरो 7 तारिखनि उनावहायनो रिजाल्टआ 4 तारिख जुनावसो गतिके जों मास मोनसेसोखौ जों दोनथ'नायनोसै बाथ्राया रोखा क'क्राझार दिनैनि तारिखआव बिरुदि होननाय जेबो बिपिएफनि लाइनाव बेवहाय आं मोनबाय थादोंमोन गलकिपारबो गैया बिथांमोना बेगदारबो गैया गलसेराबो गैया जोंनि माने जयन्त बसुमतारी केप्टेनशिपआव जेसेबां दं बे टीमावहाय जोंनि जे मेनेजार बे जाबाय जोंहा प्रमद बिथांनि जि मेनेजमेन्ट बिथांनि जि लिडारशिप बेवहाय जेरैबायदि मोनसे टीम बानायनाय जादों बे टीमाव जोंहा गलकिपाराबो मजबुत जोंनि गल माने बेगदाराबो मजबुत गलसेराबो जोंहा मजबुत दिनैनि तारिखआव जोङो जेसेबां गोसो एसेबां जोङो बिपिएफनि गलकिपाराव जों थासारिया बेबायदि जानानै गतिके बेवहाय जोंहा गोनो गोथो सार नोंथांमोननि हाग्रामा महिलारिया गावनो गोसोआव गुबै रायजो राजाफ्रा माने मिथिङाव फैसा लानानै जोंबो बेनाव थांनायखौ फैसा होआखै बेनाव साफा सानै थांदों जोंनि खोथाया जाहैबाय मा मिथिङाव रायजो जानाय माने मोजां मोननानै देरहानो दिनैनि तारिखआव जोङो जेसेबां गोसो एसेबां जोङो बिपिएफनि गलकिपाराव जों थासारिया बेबायदि जानानै गतिके बेवहाय जोंहा गोनो गोथो सार नोंथांमोननि हाग्रामा महिलारिया गावनो गोसोआव गुबै रायजो राजाफ्रा माने मिथिङाव फैसा लानानै जोंबो बेनाव थांनायखौ फैसा होआखै बेनाव साफा सानै थांदों जोंनि खोथाया जाहैबाय मा मिथिङाव रायजो जानाय माने मोजां मोननानै देरहानो मोनसे खोथाया स्पष्ट बिपिएफआ 15 बोसोर रायजोनिफ्राय अननाय लानानै सरकार सालायदोंमोन 15 बोसोराव रायजोखौ अननो रोङाखै गतिके रायजोफोरा गुगानानै खारजोब्बाय रायजोफोरखौ दोनथ'बाव बिपिएफनि दैदेनगिरि बिपिएफनि एमसिएलए बिपिएफनि मावथि गासैबो जोंनि हाग्रामा महिलारि बरगयारि बिथांमोनखौ गारि गारि खालामो बेथ' जोंनि बिपिएफनि दाय नङा बेथ' रायजो राजाफोरनि दाय नङा थ' रायजोफ्रा बुजिदों बिसोर मावनो हाला बिसोर रोङा अननो रोङाखै गतिके रायजोफ्रा बिसोरखौ गारनानै दोनफैबाय सैथो बाथ्रा बेसो गतिके बेखौ नोङो हाग्रामा महिलारिया गासिबो बाथ्राखौ दोनखोमानो थाखाय जोंखौ एसे माने इउपिपिएलनि फारसे रायजो राजाफोर फैनानै मेगन सानानै बायदिसिना बाथ्राफोरखौ सार 6 शेड्युल एरियाजों बाथ्रा बुजियै मानसिफोरनि खोथाखौ आं बुंनो लुबैया सिक्स शेड्युला धंस' जागोन जाथिया धंस' जागोन बेफोर बाथ्राफ्रा दिनैनि राव नंला बर' जाथिया एथ'ग्राब गोरिब नंला एथ'ग्राब रोङि मानसि गैया जे जोङो मोनथाम जिनिसखौ जों खोमानानै लायो बेखौ साननायाथ' दरखार साननोनो नाङा बेखौ जों रायज्लायनायनि सम गैया जोंनाव जि दा गोहो मोनबाय बे गोहोआ बारायनायनि अबस्थायाव दंबाय थायो जों मोनसे थासारियाव दङ मोनसे खोथा रोखा जा जे भारत सरकारा मोनसे थांखि लाबाय जे फैगौ 2047 मायथाइयाव भारत सरकारा गंसे जानाया 100 बोसोर जागोन 47 मायथाइनि गेजेरावहाय दिनैनिफ्राय भारतखौ मोनसे जौगासार मोनसे हादर हिसाबै बाख्नायनो होनो नाजागासिनो बेनि थाखाय खामानि मावनानै दिनै समायखिरा लादों नरेन्द्र मदिनि दैदेननाय आसाम सरकारा भारत सरकारजों दङ जों बिटिसि सरकारा आसाम सरकारजों दङ भारत सरकारजों दङ जोंहा सान्थि फैबाय जोंहा आन्दलन गैला जोंनाव जि दा गोहो दङ बे गोहोखौनो मोजाङै बाहायनानै भारत सरकार आसाम सरकारजों मोजां सोमोन्दो लाखिनानै बै जे बिकसित भारतनि कल्पना बेजों जोंहा खामानि मावनांगौनिसो जों खामानि मावबाय थादों फिसा फिसौ बाथ्राखौ लानानै साननाय जादों सार खाम्फा बरगयारि बिथाङा बिटिसिखौ बिपिएफआसो सोरजिदों होनना बुंबाय थायो सार बेनि सायाव मा बुंगोन सार बिटिसिखौ थारैनो सैथो नङा बिटिसिखौ 2003 मायथाइयाव बेखौ बिएलटिआ सोलिदों बिपिएफ बिपिएफआथ' राजनिति उनावसो जोनोम जानाय नङा होमबा बेखौ बिएलटिआ जन्म होदों बेखौनो जोंबो एबसुस थानाय समाव बयबो फरायाखै सोर बुंदों जे एकता गाज्रि सोर बुंदों बे हाग्रामा महिलारि खालामाखै होननानै सोर बुंदों जोंहा खाम्फा बरगयारि खालामाखै होननानै जों बुंदों जे बयबो मोजाङै मोजां एकट जोंथ' दिनै सुबुङाखै गोबाङा ब्लेम होनो नाजायो जे एबसुखौ माने इउपिपिएल होननानै बे ब्लेमसो आरो जिहेतु एबसुआ मोनसे माहारियारि आफाद गावहानो संबिधान दं आरो संबिधान मथे एबसुआ खामानि मावलांबाय थायो आंबो मोनसे समाव गोलाव सम एबसुआव मावबोनाय सासे सोद्रोमामोन फैयै फैयै 17 दुलार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबोबाय बोसोरगिरि जाबोबाय आरो बारग'खांनायनि उनाव आङो फर्मेलि इउपिपिएलनि सासे सोद्रोमा जानो दिनै ओंखारबाय मानोना
दिनै जोङो मिथिगौ जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव मावनानै जोंनि जे आइडिय'लजि प्रिन्सिपाल बेखौ मोगथां महर होनो थाखाय दिनै एकमात्र सरकार दङ बा पार्टि दङ होनोबा UPPL प्रमद बर' सार दैदेननाय आदारवाइज जेबो जोंनि नैबे माबायाव जोंनि नैबे रिजनाव गुबुन बेबायदि राजनीतिक दोलो गैया माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै जौगानायखौ लानानै सिन्था खालामग्रा राजनीतिक दोलो होनोबा UPPLआनो बेनिखायनो आंनि साननायजों गोरोबनाय आंनि मोन्दांथिजों गोरोबनाय बे हान्जाखौ आं मोननाय हिसाबै आंनि UPPLआव जोनोम होबाय बा आंनि UPPLनि सासे सोद्रोमा जाबाय दिनैहाय बयनिबो रायजो राजानि सिगाङाव आङो आर'नाइ गाननायनि गेजेरजों बा आंनि लाइखा जरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादनि जोंनि टेन्डुवारनि अफिस सेक्रेटारि बारग' अफिस सेक्रेटारि जा बिकास बसुमतारी जोङो जयैनो जोङो दिनै UPPL दोलोखौ फोजोबबाय आरो जों UPPL जानानैनो इयुनाव जे मावनो गोनां दङ माहारिनि आद्रा थानाय खामानि जिहेथु बेखौ सरकारि बिथिंजों माखासे सुस्रांनांगौ थानाय बै हाबाफारिखौ मावनायाव जोंनि दैदेनगिरिफोरा खुब माने गोसो गोनाङै मावगासिनो दं जों बिथांमोनखौ मदद खालामनानै मोनसे राफोद सरकार बा राफोद दैदेनगिरि जोङो खालामगोन जोङो हेफाजाब खालामनायनि गेजेरजों मदद होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ गोख्रों खालामगोन बे थांखिजोंनो जों UPPLआव फैदों। नोंथांनि साननायाव धोरोम मानिना होनना सानो बिनि साननायाव जोंनि ओनसोलाव सिम्पल बाथ्रा बे माने जोंहा आदै खाम्फाया समस्तियावनो जेनखानाय मानसि जोंनो फेजेननाय मानसि दा जोङो हिसाब दंजोबो जोंनि आसुगुराव सोर माने BPF आव भट होगोन सोर UPPLआव होगोन जोंनि आखायाव हिसाब दंजोबो गतिके जोङो ओरैनो मोनदाङो माने दिनै NDA सरकार जिहेतु माने जयन्त सारखौ मदद खालामदों जोंनि केन्डिडेटखौ मदद खालामदों बेवहाय गोबां गोख्रों राजनीतिक दला बेयाव दङ अब्ला जोङो ओरैनो गोरलैनो हमदांनो हायो जे जोंनि केन्डिडेट जयन्त बसुमतारी